TIPRA Motha Political Shota District Committee by Luwajak Hezamara Committee Holnagor Shalchani Seminar Banati Shawi Fiokoi Rizaka Asane Panda Armanjaka TIPRA Mothani Kasko PK Rankol Ebela Bishop to Debbarma MD Shivabindo Debbarma West Zuni Chairman Ronjit Debbarma West District President Tony Debbarma Akoshong. Long live! By 2022, Hezamara Chini Community Hall, Chini TIPRA Motha, Brui Motha, Sikla Mothani, Salsa Seminaro, Chung Tini Biskamo je High Court by Pass Kaizak, Village Council election Tui, Tai Chini organization Tui or Chung, Koro Masalai Nai, Tai Chung Jotono Ma Koyoro. जे जों दिनै जतन रेसपन्सिबिलिटी जों गाहाम खालाम मा पाइलायनाय अब विलेज कमिटी इलेक्शन अब जों 100% दिनै एटेम्प्ट दङ बो एटेम्प्ट जों फुलफिल खालामनायनि बागै आं जतन करि हरफायनाय अकरा चाकरा जों ताइ दिनै महाराष्ट्र बो 27 आव ताइ बिसोर जों डिस्ट्रिक्ट वाइज ताइ बिसोर जों कन्फारेन्स नुंखा अब सिस्टेमेटिकली जों पायनो कयेक दिन बिसिङाव ताइ जतनो आं खालायो जे जोंनि ब्रै रगंथं जोंनि सिख्लंथं जोंनि TIPRA Mothani अंथं जों जोंनि रिलेशनशिप जोंनि कोअर्डिनेशन खूब काम खालामना चलिनानै এবং जोंनि सेल्फलेसलि कोनो आनि स्वार्थ हायनै जों सिनिख्लाय जों आगक मायङो अब जों जरा आन्दोलन खायो जोंनि बाखा तंथक जाग मायङख्लाय जों जतनि तै जोंनि महाराष्ट्रनि जे थानसानि मेसेज जों त्रिपुरायाव जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड खालायनानै अब जों सक्सेसफुल खालामनायनि बागै जों दिनै ताइ बिसोर जोंनि बानारावनि तलाव जतनो जों समाय थाङै अरनो आं हामबायरिखा प्रेस मिडिया रावनोबो दा जतनो खालामदों अरनो पाइखा थैंक यू सर दिनै जे सेमिनार मो बो एरिया ति ताबो खलायजोंनो नायथों जोंनि वेस्ट डिस्ट्रिक्ट वेस्ट पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि जे दंमोन अरन तिनो जों